हेलौ लोगोफोर फैलायबाय नै दा मोनसे टाउनाव माबा जानो थांदों आरो ना बिरानि जानोसै एसे उदैखौ बाय भर्ति खालामना लाना फैनोसै नोंथांमोना एसे नायलांदो भिडिअखौ गाहाम मोनोबा लाइक आरो शेयर खालामनानै एकदम बेलनि बाटनखौबो दाबाय थागोन स्मेलबो खालामना हो मिथिबाय जोंना थांगासिनो दङ आरो ना हेलौ दोस्त जों दा फाइनालि सफैथारबाय गारियाव गाखो उदै सुदै दुस्र'स्र' मोनलांबाय नै दा जों जायगासिम सफैबाय आरो ना दा जोङो बिरानि मोननाय रेस्टुरेन्टसिम दा सफैखाबाय सफैनानै नै दा जिरायबायानो दा मा जागोन बिरानिखौ बेखौ अर्डार होबाय आरो जों दा 45 गोबाव नेनो गोनां जाबाय माने अर्डार होनाय थाखाया नालाय ओंखायनो अर्डार होनायाव एसे गोबाव नेनो गोनां जायो आरो ना नै बरिं मोनलायलांबाय लुगैनाय हामथारा जानो लाबोबायलै लोगोफोर नै दा मा लाबोदो नोंथांमोना एसे नायलांदो आरो ना जानायखौ नोंसोर बादों आंनि kata लानांगोन aku माबाफोर नांबावगौ नामा नोंनो माबाफोर आरो जालाखौ नङा फैयो बे गांसे बेनिफ्राय हायखांना लाना गारो जोंनिया दा मारै नायगोन दा गुदुं आखाइ आखाबदो हायनो माहाय सिदिंब्रा माहाय गाहायाव लेखमोन dia ya Israel saya lekho pasti nggak jangan kamu menang nih rumah dosa apa sih yang budung sar itu rumah kelapa yang jauh di bedong beli beli itu ini lagi Saat kan selesai deh. Deh guys. Five look đi. Giờ vậy đó. Giờ này mất sạch. Được, bán được. Juga mana bertolong deh. Pagi saya muda. Lain mana yang nak? Juga mana bertolong. Lima peran ya. Iya. Aina gitu cara mata visualnya. हेलो आयो बहनों अभी इधर हम लोग बिरयानी खा रहा है बिरयानी मस्त बिरयानी खा रहा है बहुत टेस्ट बना रहा है इधर हाँ
कोई भी आना है तो बिरयानी खाना है तो इधर है। इस साल का इसका 1 मिलियन सब्सक्राइब बना दो। यस थैंक्स लॉट। क्या खा रहे हैं आप? बिरयानी खा के कैसा लगा? बहुत अच्छा है सर, हैदराबाद का बिरयानी अच्छा है ना? अच्छा है। लगा फर्स्ट क्लास बिरयानी है हैदराबाद। अभी तो मैं खा रहा हूँ, खाने में भी जे में बहुत लाइक यानी ड्रमस्टिक। या ठीक है अच्छा है। मैं भी अच्छा लगा है खा कर, बहुत अच्छा लगा मेरा। मेरा खाने में भी है। यस सेक्स अच्छा हो रहा है ना, वीडियो हो रहा है। हम लोग अभी खा रहा, आप लोग देखते रहे ना क्या क्या खा रहा है। देखो ये हैदराबाद का बिरयानी है, नंबर 1 बिरयानी। जानानै बरिया गोथाव नांबाय आरोना लोगोफोर। थेंक इउ।